खुलुमबाय, स्टुडिअ आं रबन बसुमतारी। बाक्सा जिल्लानि राजाबिल गामियाव खाथि माइनाव फोरबो फालिदों। दिनै दुलाराय बर' माहारियानो गुबुन गुबुन गामि आरो जायगाफोराव कार्तिक दाननि से अक्ट'आव खाथि माइनाव फोरबो फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय रुपहि राजाबिल गामिनि रायजो राजाफोरा दिनै माइनाव फोरबोनि समाव खौसेथि कार्तिक दाननि से अक्ट'जों सोमोन्दो लाखिनानै खाथि माइनाव फोरबो फालिदों। मख'नो गोनांदि फुंबिलि समाव बाथौनि गोथार फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि गेजेरजों राजाबिल गामिनि से खाथि माइनाव फोरबो फालिनाया मेहेरगोनाङै जालाङो। लोगोसे बे फिरफिलाखौ बिरहोयो राजाबिल गामिनि आफादगिरि रामेश्वर रामसियारि बिथाङा। लोगोसे बर' माहारि आरो राजाबिल गामिनिफ्राय मुंख्लं जालांनाय सुबुंफोरखौ गोसोखांनानै मान बावनायजों लोगोसे गोसोम फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जालाङो आरो बे हाबाफारिखौ मावफुङो राजाबिल गामिनि गामि आफादनि बोसोनगिरि लेबेन्द्र बसुमतारी बिथाङा। मख'नो नांबावगोन दि माइनाव फोरबोजों सोमोन्दो लाखिनानै राजाबिल गामिनि रायजो राजाफोरा खौसेयै बोराइ बेन्थ' सेंग्रा सिख्लाफोरा गाजा गोमजायै राजाबिल भुमब्रा दैमानिफ्राय बिमा माइनावखौ रंजा बाजायै बरायना रायजोनि गोथार मन्दिराव लाबोयो। गोबाव सम राजाबिल गामियाव ग्रोम ग्रोम रायजो जाबोना बर'नि धोरोम बाथौखौ फालिनाय रायजो राजाफोरा दिनै बाथौ धोरोमा भारतनि गेजेराव बाथौइजम मोननायखौ खौरांगिरिनि गेजेरजों गोजोननाय फोरमायदों। गिबि गिबियावनो आङो दिनैनि चेनेलनि जगै आङो बुंनो सानदों, जों गामिनि जिथु बाथौ फुजा बेखौ जोङो जों गैयिनि सिगांनो जोंनि आबै आबौमोना जेरै गाव राजा फुथुल देबि दा बेफोरबायदियै जोंनिया फुजिबोयोमोन। बेखौ गामिनि मोनसे जायगायाव गाव राजा, बे गाव राजाखौ जोङो बेयाव रावबो थाङा, बे खालि जों बोसोराव खेबसेल थाङो। बेबायदि जोङो दाउसा दाउदैजों जों बेखौ फुजिबोदोंमोन। आरो बिनि उनाव जोङो फुथुल देबिखौ बेबायदिनो जोङो माने गामिनि मानसिफोरा बेबायदिनो दाउसा दाउदैजों बेबायदिनो फुजिनानै दैयाव फजा हरोमोन। दा बैफोर नेमखान्थिखौनो जोङो दिनैहाय गामियाव लाबोनानै जोङो बाथौ धर्मआव बेखौ जोङो सोनानै दा जों बाथौ धर्मआव जिबायदि बिबारजों जोङो खालामबोबाय बहुद गोजोनथाव। दिनै रायजोफोरा लै लै सै सै दिनै बयबो फैदोङो। दा बेनिखायनो आङो बेखौ साबायखर होयो रायजो राजाफोरखौ दे दिनै बाथौ फुजायाव ओरै लोब लोब जादों। बै गोदोनि दिनाव हिनजावफोर थांनो मोनामोन, गाव राजायाव हिनजावफोर थांनो मोनामोन, बेनिफ्राय बै माबायाव थांनो मोनोमोन, फुथुलबियाव थाङोमोन। नाथाय बेयाव जोंना बहुद आलाय सिलाय जौ लोंनानै बेबायदिनो बोरायफ्रा बुलाय सोलाय, खुदियाफ्राबो बेबायदिनो नांलाय खमलाय मोजां नङामोन। बेनिखायनो बैफोर बुस्थुफोरखौ जों दिनैहाय जोङो बुजिनानै जे बाथौ धर्मखौ जोङो बिबार महरै लानानै दिनैहाय जोङो गोम गोम खुंनांगोन। जों बेबायदि साननानै दिनै गासै गामिनि रायजो राजा दिनै बोराइ बेन्थ' गासै फैनानै जोंनियाव हेफाजाब होदों। बेखौनो आङो धैन्यबाद होयो। आरो गिबियाव मिडिया बिथांमोननिसिम जोंनि राजाबिल गामि आफादनि जानानै गोजोननाय बावग्रोबाय। दिनै जोंहा से काति जिथु माइनाव फोरबो बेजों लोब्बा लाखिनानै जिथु बाथौ फुजा फोरबो फालिथाय बेखौ जों राजाबिल गामिया सिगांनिफ्रायनो फालिबोबाय थायो। दिनैसिम माने 32थि बेयाव आगान होबाय, सिगांनिफ्राय आबै आबौनिफ्राय जागायनानै दा बे 32थि दिनै बाथौ फुजाया थिग गाजा गोमजायै जाना थांगासिनो दङ। दा बेयाव दिनैनि खाथि माइनाव से खाथि माइनाव फोरबोजों जों लोगोसे जि बाथौ फुजाजों बेखौनो माने आफा इसोरनियाव बा आइ माइनावनियाव आर'ज गाबो, जाहाथे जोंनि गासैबो माने जोंनि गामिनि गासैबो न'खरा माने मोनसे गोजोनै जि थांबाय थायो। गामियाव जों नांलाय खमलाय जेबो बयजोंबो गाज्रि मोनलाया जासे जों गोजोनै आइ माइनावनि अननायाव जोंनि न'खरा सोलिलांबाय थायो। बेखौ जोङो मिजिंथिदों दिनैनि जि बाथौ फुजानि गेजेरजों। बेखिनियानो। जिहेथु काति फोरबोखौ दिनैसिम बेसेबांसो बोसोर बेफोरबायदि फालिबोखो होननानै फोरमायगोन? औ, गोदोथ' जों उन्दैनिफ्राय जों माने जन्म जायैनि सिगां जों आबै आजौमोना बेखौ फालिबोदों। खिन्थु फालिनायनि खान्थिफोरा एसे बेलेग जुदा जुदामोन। माने गोदो दाउसा दाउदै बिदि एसे नुबोनाय जादों आरो जोङो। दा बिनि उनाव जोंनि माने गेजेर ससेनिफ्राय बिबाराव फैदो। बिबाराव फैनाया नै मथा मथि फ्राय 20 बोसोरसो जाबाय बिबाराव सोलायबोनाया दाउसा दाउदैनिफ्राय। आरो दा बे सोलायनानै आं साननो माने जोबोद मोजां जादों। मोनसे मोजां निथि बा खान्थिनि गेजेरजों जोङो सिगां दाउसा दाउदै होनायनि अनगायैबो जोङो बिबारजों मोजाङै फुजिनो जोङो फैबाय। आरो बाथौनि जिथु सान्थौ बेखौ नायोबाथ' माने जोबोर गोथौ, माने बेयाव माने जों नुदों बाथौनि जे सान्थौ खान्थिफोरा एकदम जोंनि बुहुमा जेरै सोलिदो मिथिंगायारि खान्थि बेजों एकदम गोरोबफ्लेनाय। दा बेखायनो जोंनि बाथौनि खान्थिखौ जों बयबो बुजिनो नाजानांगोन। आरो जोङो बाथौ सिबियारि गासैबो जाहाथे बाथौनि खान्थि नेमखान्थिफोरखौ बुजिनानै मिन्थिनानै जों मोजाङै गोथौयै गासैबो खान्थिनि गेजेरजों मोजाङै सिबिलांनो हायो, बेखौ जोङो आसा खालामदों। आरो जिहेथु भारत सरकारनिफ्राय बावैसो सिगां बाथौ जिम महरै गनायथि मोनबाय, मा बुंनो? बेखौ खोब गोजोनथाव बाथ्रा। माने थांनाय जिथु दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु कनफारेन्स बे क'क्राझाराव दतमायाव जादोंमोन, बेयाव जोंनि भारतनि न'खर मन्त्रि अमित शाह बिथाङा नुजाथिफैदों। आरो बेयाव बाथौ माने दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय मोनसे आर'जलाइ गथायदोंमोन, माने जोंनि जिथु बाथौ सिबियारि बा बाथौइजमखौ एक्सट्रायै मोनसे सेन्सास खालामनानै जारिमिनारि मोनसे खालामनानै दोननांगौ भारतनि गेजेराव बर'नि हारिनि सिनायथिनि थाखाय। बियो नै दा बा दाखालि बावैसो गनायजाबाय भारत सरकारजों। आरो बियो बर' हारिनि थाखाय मोनसे आगानसे आवगायनाय बा बुहुमाव माने भारतआव बर' हारिखौ बाथौ सिबियारि हिसाबै सिनायजानायनि थाखाय। दा बियो भारतआवनो जोंहा माने बर' हारिया बाथौ सिबिग्रा मोनसे एक्सट्रा मोनसे हारि बा इसा मोनसे गोथौ खान्थि दं, बियो गनायजादों। आरो बियो खोब बर' हारिनि थाखाय गोजोनथाव जादों, गोजोनथाव बारा बाख्नायजाथाव जादों। आरो।